गेस सिलिन्डार बेरफ्रुनानै सेवहांगार जादों। नोंथाङा गेसजों ओंखाम सङो नामा? जुदि सङोब्ला साबधान जा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल देवलगुरि गामियाव थांनाय 8 मे खालि 6 बाजिसोआव अर सुना दोनबाय थानायाव अर जोंब्लावना बेरफ्रुनानै न'आ खामजोबदों। बेजों लोगोसे गुबुन मुवाफोर न'जों खामफादों। माने आं खामानि मावना फैदोंमोन, ओमफ्राय फैनानै आबौआ ओंखाम संगासिनोमोन नालाय, ओमफ्राय दायो आं रेस्ट लादोंमोन दानोसै, ओमफ्राय गेसखौ लगायनानै ओंखाम संनानै दोनबाय नालाय, ओमफ्राय आबौआ दैखराव दै खावबायमोन, ओमफ्राय आं हाबहां जाबा न'आव होमबा जोंबायमोन आरो, ओमफ्राय जोंनानै आं खोमोरनो थांनो नागिरबा देरसिन जोंबाय नालाय आंबो गिनानै खारबाय, ओमफ्राय बिदिनो जादों आरो गेसआ ओरै माबायाव रेगुलेटराव ओरै जोंहैबाय नालाय, बबेजों जोंखो जोंथ' मिथिया नालाय हथात, ओमफ्राय खामजानो गिनानै बारग'बाय आरो जों, ओमफ्राय बिदिनो न'आ खामबाय माबाय, ओमफ्राय माखासे लस जाबाय, ओमफ्राय जाग्रा जोबग्रा भारा बरथनफ्रा, ओमफ्राय बै माबायाबो मबाइलाबो थांफाबाय खामनायावनो, ओमफ्राय बिदिनो साखाथियाव गय बायदिसिना ओरैनो लस जाबाय आरो। दा बेबायदि न'आ खामजोबदों माने जोङो माबा दैजों सारस्रोबायदोंमोन थेवबो हायासै, बे गेसआ बेरफ्रुबाय नालाय, दा जेसेबांनाखि दै सारो एसेबांनो ब्ला ब्ला खामसिनो, जोंथ' मिथियामोन नालाय फार्स्ट टाइम, ओंखायनो बिदिनो आरो। दाथ' ओरै नुनायाव जों न'आव ओमफ्राय थोरसि लथा थांबाय माखासे, ओमफ्राय माइरं दैरंबो थांदों, ओमफ्राय सामब्राम आलु बायदिसिना थाव बायदिसिना थांजोबखाबाय। दायो दा मादै मोनासो लाबोदों आरो गोदोरसानिफ्राय संनाय जानायफोरखौ आरो। खहाथ' जेबो जायासै अननानै, जों खारबाय नालाय गिनानै, खाराबाथ' जागौमोन, एबारसोना बेखौ गिनानै कारेन्टखौ बुसोबाय आखाइजों, बे कारेन्टखौ बुसोनाय जादों आरो, कारेन्टखौ बुसोआबाथ' बारा जागौमोन, बेयावबो ओरैजाय खामफैबायमोन। जोंना देवलगुरि गामि आरो। बे जाथाय जानाय समाव सोरबाफोर ओरैनो फैदों नामा सरखार? सरखारनिथ' रावबो फैयाखै, ओरैनो गामिनि ओरैनो सेंग्राफोर ओरैनो गथ' गथाय गासैबो फैलाबायजोब्बाय खामनायखौ ओरैनो हेफाजाबानो फैबाय, ओरैनो दैफोर माबाफोर सारथि आरो माबायाव पुलिसबो फैदोंमोन आरो मोनायाव, ओमफ्राय बिसोरो दा ओरैनो फैनानैल' ओरैनो नायनानै बिसोरबो नुलांखाबाय, ओमफ्राय गेस बुकनि लेखा माबा माबि लानो थांबाय, ओमफ्राय दायो गेस टेंखिखौ दाहाय फुङाव लांनो थिननायखाय जों लाना हैबाय आरो। पुलिस फैदोंमोन आरो बेंटलनि, ओमफ्राय इण्डियान कम्पानि आरो।